Mabalah umtalai. Nada isos makan nangga. Good morning guys, Injaba sok thangdamon ang nei sok niफ्राय दासो मोनफैदो nei सकाव गाइखेर मिखिलायनो थांदोंमोन गाइखेर मिखिजो गल्ला Sarvik nih sah pagi narna ini ayah apa bisa lagi lo oh kalian gaikir mikide golla ice cream no aja golla se gaikir mikide Betra बहुत गरम लगे बार एकदम बारे गरम थार एखे जेम सादायाबो दारा गाव दुगैनो थांनो ना लिंदोंमोन दायो थांनाय जायो नामा नायनि तोय पेटला ये रामिने साबियासो साबि लायनाय नबिन न लायनाय साबिखौ Okay guys, finally Suki मोनफैबाय iki दोङो जोंना आदा जेम्स नै आदा जेम्सनि अननायाव लोगोफोर सुकि मोनफैलायबाय दारागावसो थांगोन होनदोंमोन ओमफ्राय सुकि लाना फैबाय आदाया जोंनिया माबायासो भैरबखुन्दआसो जागोन फुंनिफ्रायनो थाखागोन जों अके आरो खोन्थाखागोन मानसिफोरनो माला थांगोन भैरबखुन्द गाइस भैरबखुन्द थांगासिनो सानैसो थानानै iki जोंनिया टाइसन भाई ब्रादार नै iki दोङो नबिन ब्रादार मा बाजलै iki दोङो आरो बाजै मोनायाव सनफैबाय लोगोफोर एकदमबारे दय गरमद्रायमोन ना दय सान्दुं गोसाथारमोन ओंखाय एसे मोनाना फैबाय जोङो सिबजित मा जादों नों मोदोम खारदोंसो माबा जादों बलिस जादों बडि जादों गामसा गाननो रोंलिया लियो 5 केजि आंखौसो बुंगासिनो दोङो बाजिनि मोदोमखौ खम खालामना हो होनना खालामगोन र' सिन्था खालामना बाजिनि मोदोमा हारसिं खम जालांगोन आदा जेम्स जायो आदा जेम्स थाना मोदोम जागोन बियो आरोबाव आंनिया ससमानिसो बिराद प्रब्लेम जादों ससमायानो सोलायना होथारनांसिगोन ससमानि ससमा होनदों आं मोनसे ससमाखौ लाना बिराद दुखु जाबायलै होनना ससमाखौ मोजां दा गथ'फोरा बाजिनि ससमाखौ सोलायना होनांसिगोन आंनि बेसे मोजां बिदि ससमाखौ नागिरनामोन आं दा सोलायना होनांगौ सोरबा बिदि ससमा रेजेंखौ नागिरनामोन आं लाबोना दोनदो गिलिद गाननोनो हाया ससमाखौ ग्लासखौ ओमफ्राय बेलेग नादा ससमाखौ नांगौ इखौनो नांगौ दा आदाया माबाखौ फ्रेमखौ सोलायना होनांगौ पाब्लिकनि सेंग्रा गथ'फोरनि डिमान्ड मन्दिर दं आरो ना हनुमान मन्दिर मोनसेया जाहैबाय बडिया फिट खालामना नांगौ बडियाथ' 5 केजि बारायखादो खमायखानांगोन बे दाउट गैया हनुमान मन्दिर गोजौ दुगैदो बाज्रुमदो जानाय होनबाथाय नै बयनिसाय फार्स्ट सारनानै जायै मथा जालांबाय नै now I am going to my unboxing my girlfriend sorry खियोनो जेम्स आदानि बडिखौ नायना लानाय सेंग्राफोर बडिखौ नाय बडिखौ लुग्रोनाय बेखौ माइबो गायनो हायाखै आरो जागायसिगोन मानसिफोर टेनसन माइ गायनो हायाखै मा गायनो हायाखै न मानसिफोरा बाजे मोनसे दब्रा
Ada sekira दैखो बाजिया motivation ओमफ्राय comedian आंनि डायलगा बाजिसो गोजा अरिजिन मास्टारा बाजियासो बाजियासो सिखायजोबनाय जौगोरान थालिर लाना फैबायलै गोमोनानो खोमा जायलै उमेदै लकेल मानसि थानायाव मोनाथारबायबो गाइस उपाय गैया नै अखा मखा एसे दुगैना थांसै आरो बडी देखो गाइस बडी ठंडा पिलाओ बिराद दुखुब्रा दुखुसो गामिफोराव दै गैला हाजो सेर सेर फैनानै दुगैनो गोनां जादों उपाय इमान गैया दुखुआव मानसिफोरा मोजां सानना नायाखैब्रा मानो दुगैनो फैनो गोनां जादों हाग्रा सेराव गामियाव दै गैला दैमा गैला बंधु जिउआव जोबोर दुखु दं गरम बोथोरावबो देहाखौ थाजिम खालामनो नोंखौ नांगौ दुखुआवबो नोंखौ नांगौ सुखुआवबो नोंखौ नांगौ बे सेंग्रा गथ'फोरनो नों नङाब्लानो जाया बंधु नों आंखौ मालाबाबो गारना थांनाङा जोनोम जानायनिफ्रायनो देरनाय लोगो लोगो आं जुमाय लोंदों दिनैसिम आं जेबो जायाखै आरो बे जुमाया आंखौ जेबो खालामनो हानाय नङा बंधु नों आंखौ मालाबाबो गारनानै थांगोन नालै थैयोब्ला सानैबो थैगोन उय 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 माबालाय हमथालाय नाय मोजां नाय माबाफोर दंबावो खोमा नाय बाइकदोबो खानै फैदो बाइकदो थांग्राफोरा माबायानो गैया हेलमेटानो गैया नै पुलिस लाखिबा खासेयाव ओंखारनांगोन इसोरो ओइ पुलिस नुबा ओंखार हेलमेटखौनो खासेया लाफानो बावगारदो बे जोंनिया काराव आरोना चलो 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 इसुजु मासिगोन नामा इसुजु बायसिगोन सा मोनसे थिखांजोब्बाय नौ केजि थिखांनो हायो इसुजुआव 900 केजि फुटबल टीम मोनसे वाह हा औ फुटबल टीम बानायखाबाय फुटबल गेलेग्राया उनाव थांजाखाबाय ओमफ्राय मा नांगौबा साबियानो गोमादों नैसिनिया हारसाफोरनिया मोनबावगोन ना इसोरो मोनबावगोन ना इसोरो